बेनो साला सिखा साला सिखा नों दानिया जेराव थांनांसिगोन साला मा नै भिडिअ नाय सिखावा नङा सार बिसोरसोनो सिखावा नों नङा बिसोरसो बे लादुखौ बिसोरो दहाय बिबायारिफोरनिफ्राय फैसा सिख'ना लाबोदों बेखौसो बिबायारिफोरनो होनो नागिरदों लादुखौ अ सिखावा नोंसोरसो बिबायारिनि फैसा लाग्रा नोंसोरसो निमाहा थिमाहा गैया नोंसोरो जेलनि आलासि जानांसिगोन निमाहा बे गैयिफोरनि फैसाखौ लानानै मेथाइ बायना जाग्रा नोंसोरसो मानसिया मानसि जानानै मानसि अनसायनाय सोरबा खानाखौ बेबायदि अनाय खालामनाया पाप नोंसोरखौ बिमा बिफाया आलो आलो फोरोंदों नोंसोर आरो सोरबा खानानि सोरबा बिबायारिनि फैसा लाना खाग्रा गिनाय मोन्दों न'खराव नोंसिनि साफा आखला नोंसिनि लाजायानाया सोरनि बिसाफोरनो बिसोरलाय हाब टप 10 लंपेन्ट गाननायदों नै बे खेबाव निमाहा होबाय आं उनावहाय नोंसोरखौ नुबावोब्ला साफा नोंसोरखौ जेलाव सोजोबगोन आङो आंखौ सिनायाखै दिनैहाय आं नोंसोरखौ अनबाय दिनै हगारहरबाय आं उनबारावहाय नोंसोरखौ बेबायदि नुबावोब्ला गोसोआवब्ला नङाब्ला रथना बोरैबा जागोन थांदै बे खोथाखौ हगारहरबाय आङो मोजां जानोबा जा साला मावजोबदो आंना आयु बोरैबा जेलाव थानांगौ मानसि